एखेबारे आं मोनसे दा इयाव बिदिन्थि होनोसै माने जोंनि जे फोथारफोराव जे बै मोसौ फालोफोराव जे बै दाउब'फोरा उन उन गिदिंबाय थायोना मोसौफोरनि उन उन बेनिफ्राय मानि थाखाय गिदिङो मिथिबायना मोसौ दामब्राफोरनियाव माने ताबिज थायो बे ताबिजखौ माने दाउब'फोरा माने बिराद गोथाव नुहुरो जाहैदों फिथाइ बायदि मोनो जाहैदों माने माब्ला गोलैसिगोन माबा सिरिसिगोन नामा बे मावनायखौ नुयोलाय बारजों बे बारजों मावनायखौ माने सिरिसिगोन नामा नङो जाहैदों ताबिजआ मावनायखौ माने थाबायबाथ' मावोथ' मोसौआ बेखौनो माने गोलैसिगोन नामा बिराद गोथाव जागोन साननानै माने बिसोरो उन उन थांफाबाय थायो जाहैदों ताबिजखौ नुदोंना जम खालामना दा बेखौनो होसोनायावनो बे दाउब'फोरा माने मालाबा गुमाखौनो जानो बावोनो माने ओरैबायदि बुंदों आदा सन्जिबा माने मोसौ दामब्रानाव माने ताबिज थायो जाहैबाय बे ताबिजखौ माने दाउब'फ्रा बिराद लब जायो जाहैदों बे ताबिजखौ माने मा खालामो बिसोरो दाउब'फ्रा आदार बुथुमनानै जाग्राथ' आदार नागिरनानै जाग्राथ' बेखायनो बिसोरो मा जाहैबाय आदार हिसाबै बे ताबिजखौनो बिसोरो जानो हास्थायबाय थानानै मा होनदों मोसौनि खिथु मा जायो खारफाय जाहैदों थांफाय जाहैदों जानो बिसोरो बेयावनो माने जानायफ्रा थिग गैला बेयावनो माने रानथें जानानै थालांदों जाहैदों माने मेन बाथ्राया माने बेखौल' टारगेट खालामबाय थानानै बिसोरो मा गुमा एम्फौफोरखौ जानो बावनानै बिसोरो दाउब'फ्रा रानथें जालांबाय जाहैदों नैबे जाबाय अरुणाचलनि हाजो अरुणाचल हाबना देखायनाय नै दलङा हाजो गाखोनो थाखाय जोङो दलं बानायनानै दोनदों माबा जों बानायाखै जेबि रिजर्टआ बानायदों गुड मर्निं होनजायो आरो गुड मर्निं होनजाबाय आरो इयो बेयाव जिरायनानै नैबे लाइट नैबे लाइटिं बहुद जोङो इयो लाइट फैनानै ओरै थालायनो हासिगोन आरो ओरै थानो हायो जाहैदों बेयाव बिराद गिदिर ना दङ ना सल दङ बे रिजर्टखौ नुनानै हाग्रामायानो फाग्ला जादों खनसे फैनायाव एकदम फाग्ला जाजोबखादों सोरबा ओरैनो मालाबा दैयाव बारसोलाबायनो नागिरो बेनिफ्रायनो फाग्लाजोंनो आरो जेनेबा फाग्ला जायो नालाय फाग्लाजोंनो इहाय बारसोमो आरो एसे देखायनो आं देलाय माने नैबे लेम्पखौ नुदों दैनि सायावनो हाजोआ दङ बे हाजोआ दङ जों दा हाजो सायाव गाखोदों बे हाजो सायाव ओरैबायदि हाजोनि गाहायावनो माने दै दंखायो दैनि सायावसो हाजो दैनि सायाव गोमोथाव बाथ्रा दैनि सायाव हाजो बेसेबां गोमोथाव नैबे बे लेम्पआ ओरै सुबाथाय दा जोंगोन ओरै दांनानै बैया टेक खालामना होबासो गोदोनि बायदि खेरानसि सोनाय लेम्प नङा नैफोर जाबाय फिसा हाथरखि बायदि जोंखोल माखोल जोंबाय थाग्रा मोनसे लाइट नै ख्रि दंजोबो नै हाजोआ बेबो दाबसे खाथियावनो दङ हाजोआ नैबे जाय हाजो मोनसे दङ बे जाबाय अरुणाचलनि हाजो नाय सिनारिखौ नाय नोंथांमोना नैबे बैयाव कमला बिफारि बाजै सासे जिरायो माने दाख्लै बारहुंखा बिराद गिदिर बारहुंखा बारबायथ' बे हिसाबै एसे गेद्दादा जाना दं ओमफ्राय नैबेखौ नायदो एसे ओंखारलांनो फंबाया बियो ओरै फिदिंबा गिदिङो ओरै लाबोबा फैयो लाबोजायो ओरै दोनजायो जायगाया बेनो जायखिजाया पर्दाखौ खुलिदो नोंथाङा औवानि दालां नै बियो थारैनो जोबोर समायना नोंथां जाय बिथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै नुयो बै बिथांमोना बेहाय फैनानै आरामसे इन्जय खालामनो हागोन लाइट सुइचखौ टेक खालामो